खुलुमबाय लोगोफोर आंनि चम्पा बे ब्लगआव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनैनि बिग ब्रेकिं निउसआनो जाहैबाय लोगोफोर माने मेगननि प्रब्लेम दिनै मेगननि प्रब्लेमा गोबां मानसिनावनो जादों दिनै न'खराव सासे जायोब्लानो गासिबो जाजोबो हस्टेलाव सासे जायोब्लानो गासिबो जाजोबो स' बिनि थाखायनो लोगोफोर जोङो माबायदि साबधान थानांगौ दिनै आं बिनि बारेयावहाय रायलायगोन दिनै बेखौ जों माबोरै प्रिभेन्ट खालामनो हायो बिनिहाय आं रायलायगोन आरो बे ट्रिटमेन्टआ मा बिनि बारेयाव आं रायलायगोन लोगोफोर स' आं दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मा जायो लोगोफोर मेगननि प्रब्लेम जायोब्ला दिनै गोबां मानसिफ्रानो खस्थ' मोनो दिनै जोंनि मेगनानो सबसे मेन जोंनि मेगना जुदि नायनो हायाब्ला जोङो खर'फ्रा सायो लोमजायो बायदि बायदि जायो बे मेगननि प्रब्लेम जानानैहाय दिनै उन्दैफ्रा गोबांथार लोमजादों दिनै बे मेगन सानाय जानानै मेगन गाज्रि जानानै स' जोङो बिराद सिरियास लानो गोनां दा बियो मानि थाखाय जादों होनदों लोगोफोर दिनै माखासे बिजिरगिरिफोरनिफ्राय खोनानो एबा नुनाय बायदिब्ला निउसफ्राव नुनाय बायदिब्ला दिनै डक्टरफोरनि बुंनाय बायदिब्ला मा लोगोफोर दिनै क्लाइमेट चेन्जेसनि थाखाय बोथोर सोलायनायफोरनि थाखाय वेदारनि थाखाय जादों होनदों आरो मोनसे मा जादों दैबानाफोरनि थाखाय भाइरास एबा बेक्टेरिया सोमजिखांदों बेनि थाखायहाय जादों लोगोफोर स' जोङो मा खालामनांगौ लोगोफोर बेफोरबायदि जायोब्ला नायदो नोंसोर भिडिअखौहाय नायदो नोंसोर बे इमेजखौ बेफोरबायदि जादों नै मेगनावहाय दिनैहाय मेगना बिराद बुयो ओमफ्राय सायो ओमफ्राय गोजा जायो सासे जायोब्लानो माने गासैबो जालांजोबो न'खरावहाय फारि फारि थ' गोजा जानानैहाय मा जायो बियो नायनो हाया जायो मोखे मोखे जायो ओमफ्राय थुख्ल' थुख्ल' मोनो जाहैदों बिराद सायो बे मेगनफ्रा बुजोबो ओमफ्राय बिराद गोजा जायो आरो लोगोफोर स' जोङो मा खालामनांगौ लोगोफोर जोङो जेब्लायबो मा खालामनांगौ जोङो मेगनखौ फुफ्लेनो नाङा बिराद डिस्टार्ब मोनबाय थागोन बेहाय जोङो मानबाय थानाय मोनगोन स' जोङो मेगनफोरखौ फुफ्लेनो नाङा ओमफ्राय जोङो मा खालामनांगौ लोगोफोर जों आखाइफोरखौहाय मोजाङै सुनांगौ जोङो साबोनजों सुनांगौ नङाबा जोङो बेफोरबायदि नै सेनिटाइजार बाहायनो हायो जों गावबागाव न'आवबो बाहायनो हायो जों कर'ना टाइमफ्रावबो बाहायदोंमोन आरो जोङो फिसाबो मोनो जों बायना लानो हायो मानो होनोब्ला जोङो बाहेराफ्राव थांला माबा मोनसे बुस्थु दैयोब्ला जोङो सेनिटाइजारफोरखौहाय जोङो बाहायनो हागोन आरो बाहायनानैहाय जोङो बाहायनानै बेफोरबायदिनो जेनेबा भाइरास एबा बेक्टेरिया जोंनि आखायाव थानायफ्रा बे थैगोन आरो स' जोङो मेगनाव दैनायनि सिगांबो मा खालामनांगौ लोगोफोर जोङो आखाइखौ सुनांगौ आखाइखौ माजों सुनांगौ लोगोफोर साबोनजों सुनांगौ जोंनो आखाइ सुनो जुदि दै हारि जोङो गैसनबायाब्ला मा खालामनांगौ लोगोफोर जोङो सेनिटाइजार बाहायनो हायो नै फिसा मोनो ओमफ्राय मा खालामनांगौ जोङो लोगोफोर दिनै जोङो गुगोल्स गोसोम गाननो थिनदों दिनै डक्टरफ्रा होनदों जुदि बेफोरबायदि सान्दुङावहाय जुदि ओंखारोब्ला मेगन गाज्रियावहाय बांसिन खस्थ' मोनो आरो खायफाया लोमजायोबो स' जों बाहेरायाव ओंखारनो नाङा जुदि मेगन गाज्रि जादोंब्ला जोङो बाहेरायाव दा ओंखार लोगोफोर जोङो न'आवनो था ओमफ्राय दैफोरखौ मोजां लों जा मोजाङैनो ओमफ्राय जोङो जुदि मेगन गाज्रि जानायनि बुस्थुफोरखौ जाय पेसेन्ट मेगन गाज्रि जाजानो बिनि बुस्थुफोरखौ बाहायदेरनो नाङा लोगोफोर जेरैहाय रुमालफोर मेगनावहाय मेगन फुगारनाय एबा बे माने रुमाल टावेल एबा बेडशिट बेफोरखौहाय जोङो बाहायदेरनो नाङा होननानै बुंदों डक्टरफ्रा ओमफ्राय जोङो जेब्लायबो जोङो न'आवहाय थाबाय थानांगौ आरो गावनि गोसोजोंहाय माने हामगोन होनना न'आव थाबाय थानो नाङा माने डक्टरनाव तुरन्त फैनांगौ जुदि मेगना गोजा जादोंब्ला अननानै बयबो डक्टरनाव फै जोंनावबो मुलि दङ जोंनाव आइ ड्रप दङ एन्टिबाय'टिक हरगोन डक्टरफ्रा एबा एन्टिबेक्टेरियेल मुलि हरगोन नोंसोरो फैबानो जाबाय लोगोफोर जाय मानसिफ्रा दिनै बेफोरबायदि जाजादों हस्पिटाल सिभिल हस्पिटालफोर दङ एबा खाथियावनो सरकारि हस्पिटालफोर दङ बेफोराव थां मुलिखौ मोनगोन लोगोफोर ओरैनो न'आव थानो नाङा नङाब्ला बियो बारा जालांगोन मेगना फारसेनि उनावहाय आरो फारसेयावबो जागोन गावनो खस्थ' मोनगोन लोगोफोर बिराद गाज्रि बियो दा भाइरास बियो बिराद स्प्रेड जागासिनो दङ भाइरास एबा बेक्टेरिया बियो हार जायगायावनो बियो बारायगासिनो दङ लोगोफोर स' गावनो सिनसियारै थादो जेनेबा गावनो हुसियार थादो लोगोफोर ओमफ्राय जोङो मा खालामनांगौ लोगोफोर स' बेफोरबायदिनो जोङो डक्टरनि प्रिसक्रिपसन बायदि जोङो मुलिखौहाय ट्रिटमेन्टखौ लानो गोनां जागोन होमब्लानो बेयो थाबैनो हामगोन लोगोफोर स' हामबायसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो